फैसावै खिबिजाखा सामं सिद्रा तांनि रगबाय तिप्रामथानि बाना 28 नं शिलाचुरि मनोबंकुल कन्स्टिट्युएन्सियाव तिप्रामथानि बाना फैसावै खिबिजाखा सामं सिद्रा तांनि रगबाय सालता मनोबंकुल पन्चायत थांनाय लामा गानाव गोबांमा तिप्रामथानि बाना कायजाक तंमानि फियाबा सामं सिद्रा तांनि रगबाय फैसावै खिबिजाखा सांग्रम साल साब्रुम चालता छोरी एरिसि विलेज हास्तिनि मन्त्रियकरा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा फाइमानाव कितेंगै थंग्रंनि थेमरां रगबाय तिप्रामथानि बाना फैसावै खिबिजाखा हनै ककशिल जाखा 28 नं शिलाचुरि मनोबंकुल कन्स्टिट्युएन्सि तिप्रामथानि कैंडिडेट मनिन्द्र त्रिपुरा तिप्रामथानि कैंडिडेट मनिन्द्र त्रिपुरा ककशिल जाखा बर्णदन त्रिपुरानि मुंगै तै पुलिस रमै माजरा मारनाय हनै बसाखा 28 नं शिलाचुरि मनोबंकुल कन्स्टिट्युएन्सि तिप्रामथानि कैंडिडेट मनिन्द्र त्रिपुरा पार्टीमनि कक्तमा माने थांसुगैखा गोबांमा पुलिस तै टीएसआर रक पहिला सोशल मीडिया ना हमाय तेहिं चिनी तिप्रामथानि वारियर्स फ्लैग बरि दङ तो फ्लैग बर माने बिसिंथाय ताबो जे फ्लैग खिजनाय जागा बीजेपी नि फ्लैग कैसे फानो करै बर आबरि बायनो जेलेसि नांजाय चिनी तिप्रामथानि फ्लैग काइब्रिनो ब्रफ्रि कहत जा तो तिनि जों सुनाय बाजार रेलेखाय माने हिउज परि माने चिनी बर गमला खाना माने जों ताबो जे ओरफाय तिप्राम बीजेपी नि नाकि तिनि मानिक साहा फायनाय सुनाय साथाव सरिद और चिनी बररं नुकजाक दङ बीजेपी नि जरा अर्डर मिसल थांनाय राव और नि चाराय कैसा बन्नदन त्रिपुरानै अंखरै चिनी फ्लैग न खयनै खाना तो बरक ताबोनो सिनि सिकिरि जाय दंखासे तिप्रामथानो जे बक सरकार फायसिनाय बरंना ताबोनो सिनि जों दमन माखासिना आमते एकटा बने परिकल्पना दंमानो तो आं इ जागा सानि नायनाय जे नों राजनीति पीसफुल बागा खायदि गणतांत्रिक रायदा माध्यमे जों इ जागा बाजाय साना न काइब्रि फ्लैग कखरै किकाय चिनी काइब्रि जागा जों 20 टा बर्माना आबो चिनी कोनो अफ करै माने क्षति करै जों जागा सानि नायो गणतांत्रिक माध्यमे सঠিকভাবে राजनीति खायदि जों किन्तु तासिले थानि नाया आमानि बायना कयनाय जे सঠিক वानसवै सঠিকভাবে सामुंनो खालायदि नायलानि तिप्रामथानि वारियर्स अगबो आसुइ तंगला करि चिनी तिप्रामथानिबो बाखा कष्ट नांनो जाते रिएक्शन अंलायाते आबरि बायना आं कबंनाय जरा तिनि आमति खाय तंनाय बरनो कयनाय नेक्स्ट टाइम आमति ता खायदि आमति खायनिबो चेष्टा ता खालायदि तानि हिंगाय पार्टी तिनि फायनाय तिनि कैसा फायनाय खाना ताय कैसा फायमानो पार्टी दीर्घ दिनिया किन्तु नों जुदि आमति खाय जाय खायनाय बरक जुदि आमति खाय तंखाय नों चिनी तो ओइन थानाय एबं चिनी तो ओइन थांगाय नों बरंनि कैसा ओइन थांमानो एकटा टार्गेट ओइन थांमानो अब जे फ्लैग फायमाने बिनि सायाव कोनो एक्शन रल लजंनाय अब पुलिस प्रशासनिक फायजाक एबं आनि वारियर्सबो गोबां मा दं पुलिस प्रशासनिक तामा खायनाय नायनाय एरपरे पुलिस प्रशासनिक जुदि एक्शन लाखि तो काहम कक जों आबनि बायनो जों पुलिस प्रशासनिकनो सानाय जाते वायलेंस अंगियाते जाते वायलेंस काहम खाय तंनाते आबनि बायनो पुलिसनि जेहेतु प्रशासनिक दं प्रशासनिकनि यानो लाय बरं आमना एक्शन लायो बजागा फैजा एरिया चलता बनकुलनो फैजा चलता बनकुल कैसा ब्रिज दं ओ जागानो तिनि बराव फैयो आं कयनाय जरा इ सामुंनो खाय तंनाय बरं आमति ता खायनि नेक्स्ट टाइम जुदि खायगाय आनि तिप्रामथानि वारियर्स अफ नाय तंला बेटा बरक बखा कष्ट नांमानो कष्ट नांखाय माने किसो अंलाय माने आबनि बायनो कयनाय जरा आमति खाय तंनाय उनाव खरजर आबनि आमति ता खाय